खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बनायबा हरनाय थाबाय सानै सानथामानो जाबायमोन आङो नोंथांमोननिसिम जेबो भिडिअ लाबोनो हायाखैमोन मैखोम बसुमतारिनि कल रेकर्ड भाइरेल जानायनि सायावसो भिडिअ लाबोबाय थादोंमोन बेफोरखौ ज्राब दिन्थुनानै बाद होनानै आङो नोंथांमोननिसिम गोदान भाइरेल भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर बे भिडिअआहाय फानिबो जानो हागौ एन्टारटेनमेन्टबो जानो हागौ आरो सिरियासबो जानो हागौ जि भिडिअआ सिरियास आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौहाय बुंना होखागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला गोबाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जायनि सायाव आङो बे भिडिअखौ लाबोदों बिथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नुयोब्लाथाय अन्नानै निमाहा होबानो जाबाय सासे सिस्टार दं आरो नामखौ बुंथ'ला आङो बे सम मोजांबो लाबोयो आरो एसे मिनिथावनाबो भिडिअ लाबोयो एबार खेबसेनिखौ आङो बे सिस्टारनि भिडिअखौहाय आङो मोजां मोनासै लाबोनायखौ ओरैबायसा थारमाने जेरबायावहा गामसा फिसा गाननानै उन्दुनानै भिडिअ खालामना हगारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव मोदोमाव गस्लाबो गैया गस्ला गैयाबाबो एसे गोलाव बे गाननो हायोमोन ड्रेसखौ खिन्थु बियो गामसासो गानदों आरोना लोगोफोर ओंखायनो आं मोजां मोनासै बेहा अलरेडि बे भिडिअआ भाइरेल जाखानायखा ओमफ्राय लोगोसे सासे आब' दंबावो आरोना बे आब'आ लोगोसे बिनि भिडिअखौहाय एडिट खालामनानै गावनिजों एडिट खालामना होदों आरो लास्टावहा ओरैबायसा गाज्रि माने भाषा बुंदों इयो बुंदों एसे माने बेलेग बुंबानो जायोमोन खिन्थु इयो गाज्रि भाषा बाहायदों आरो बिनि बे बुंनायखौ आं मोजां मोनासै आरो एन्टारटेनमेन्ट हिसाबैबो जायासै बिनि भिडिअ बनायनाया आरो एसे गाज्रि टाइपसो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना गोबाव खालामालासिनो जोबजासिम नायदो बे भिडिअखौहाय माथो नोंनि उन्दुनाया बेलेगसो माबा गामसा गानलायना उन्दुनाय नै फिन्दाखौ नुलांबाय नै इथिं हनै गाइखेरखौबो नुलांसिगोन हनै हनै एबार आङो नोंथांमोननिसिम एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोलायबाय बे आब'आहाय हाबायाव थांनो नागिरदों जाहैबाय ओमफ्राय स्पेसियेल सना गानदों आरो बे ओरैबायसा मोजां माने बिनि फिसायाहाय बेखौ गिफ्ट होदोंमोन जाहैबाय हाबायाव सिखाव दखायदों लांजानो गिनानै बियो गाना जाहैबाय बेखौ जानला मानला दा नोंथांमोना नायदो बिनि फिसाया होनाय स्पेसियेल गिफ्टआ मामोन आंनि भिडिअनि गेजेरजों स्किप खालामालासिनो नायबा जाबाय जोबजासिम बिदिब्ला नायदो दिनैहाय आङो बिराद गिदिर मोनसे हाबा दङ आरोना लोगोफोर बे हाबायाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आंनि बोराया हाबायाव होनाय सनाया आरोना लोगोफोर बिराद दामि सना आरोना लोगोफोर बेयाव बेबायदि सनाखौ आङो रावखौबो गाननाय नुवा आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो डाकेटफोर सिखावफोर हमगोन दांनानै आङो गानबाङा आरोना लोगोफोर दिनैसो गानदो आरो आङो माने बिराद गिदिर हाबा आरो इयाव स्पेसियेलि मानसि फैगोन आरो बेवहाय बेनि थाखाय आङो फिसा सनाफोरखौ गाननानै थांनो बोरैबा मोनबाय आरो बेनि थाखाय आङो स्पेसियेलि आंनि बोराया हाबायाव होनाय नै बिराद गिदिर सना गोलाव सनाखौ आङो दिनै गाननानै थांनोसै आरो लोगोफोर आयौ मा बुस्थु बेलाय गिलु फालुलाय ओरैबायसा मा बुस्थु लाखोलै बेलाय नै लोगोफोर जा गिदिरखा नै गोजा जानो आयु गियोहाय बिदिखौ थास फान्थाव लाइकार हिन्जावनि भिडिअ लाबोलायबाय फेसबुक पेजावथ' जोबोद भाइरेलखा फान्थाव लाइकार होननानैहाय फान्थावखौ बियो गोजां बोथोराव मेनानै जानो मोजां मोनो जाहैबाय बिनि आखायाव जेब्लाबो फान्थाव थाइनै आलु थाइसे बा माबा मोनसे बुस्थु जायोमोन आरोना एबार बिनि आखायाव खैथा फान्थाव दोङो नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय आयै दिनैसो फान्थाव मोनजासिगोन जि गोबाव जाबायमोन फान्थाव मोनजायैया जानो लुबैबा मोनसे दाथ' गोजां बोथोर जाबाय गुदुं जानो मेनानै ओंखाम गुदुं बरिया जाखायो आरोना मेनानै जानो आरो गोलाव ओरै गिदिरबाथ' गिदिर गोलावबा साबसिन जायो आरो मेनाय ओरै जिरनायाव मोजां जायो बरिया गोथाव मोनखाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ
बेसेबांनोमोन जाय जायनि सायाव आङो भिडिअ लाबोदोंमोन बिथांमोना जुदि नुसनबायदोंबाथाय अन्नानै निमाहा होबानो जाबाय जास्ट आं एन्टारटेनमेन्ट हिसाबैसो लाबोदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम जुदि नायनानै मोजां मोनब्लायबा अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै बाय बाय